जों दा गोसोखौ गोजोननाय मोन्दों, मानो होनबा जोङो प्रमद बर'नि सारनि अननायाव बेबादि अनसुंथाइ मोन्दों। सिगांनि सरखाराव जों बेबादि मोनाखैमोन, दानि सरखाराव जों बेबादि मोन्दों। ओंखायनो जोङो दानि सरखारखौ बिराद मोजां मोन्दों। बे प्रमद बर' सारनि सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय, जाहाथे जोंनि गामिनि थानसालिया अरायबो मोजाङै थाथों। जों बेखौनो जों सारनिसिम गोजोननाय फोरमायो। माबायदि थासारियाव दंमोन दा नोंथांमोननि थानसालिया? जोंनि गामिनि थानसालियाथ' दा अबस्थाया मोजां नङामोन। दा सारा जोंनो 2 लाख होदों। जों बेजोंनो गामिनि गोरों गोराफ्रा मोजाङै बानायगोन होननानै जोङो आसा खालामो। इयुनाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरखारखौनो आरो सरखार थाजाबावनो लुबैयो नामा नोंथांमोनहा? औ, जोङो बे सरखारखौनो थाजाबफिननो लुगैयो आरो बे सरखारावनो जोङो भट होगोन आरो बे प्रमद बर' सारानो जेब्लायबो देरहाथों होननानै जोङो गोसोआव आसा खालामो। आङो दिनै प्रथमावनो जे जोंनि बिटिआरनि चिफ सन्मानिय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद जासिग्रोनांगोन। मानो होनोबा दिनै नैबे 12 नं भुमखायावबो गुदि बाथौ खेराइसालि बेनि नामै 2 लाख आलारि सोरां बिथांखिनिफ्राय दिनै चेक बिटिसि सरखारनिखौ आङो गथायफैनो मोनदों। दा ओंखायनो गोजोननाय मोनदों। बेल' नङा, बेजोंनो लोगोसे जोङो दा नर्थ सनापुरावबो 2 लाख रांनि चेकखौ ब्रह्म मन्दिरनि नामाव होबोदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो 1 नं मिलनपुरावबो 2 लाख रांनि बे आलारि सोरां बिथांखिनि दिनै चेकखौ जोङो गथायनानै फैदों। दा बाथ्राया बेनोदि जोंहा जोंनि समाजखौ जुदि संस्कार खालायनांगौबा गिबियावनो जोंनि धर्म अनुस्थानफ्रा थिग जाग्रोनांगोन। आरो संस्कारनि बाथ्रा जुदि बुङोब्ला जोङो गथ' गथायखौ न'खरावनो संस्कार धर्मनि गियानखौ जोङो होग्रोनांगोन। बिमा बिफा गासिबो बोरै सनमान लानांगौ बेखौ होनांगोन। न'खराव संस्कार जायोबा गामियावबो संस्कारा जागोन। गामियाव जुदि संस्कारा फैयोबा अब्ला सारा बिटिसि ओनसोलाव मोनसे संस्कारा फैगोन आरो बेजोंसो जोंनि बर' हारिया गोजौ फारसे दावगालांनो हागोन बा बिटिसि ओनसोलाव जोङो गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिनि गेजेराव मोनसे अनलायनाया जोंनि गेजेराव बिस्सासआ बेवहाय फैगोन। दा जुदि मानसिया जुदि जिबनाव साक्सेस जानांगौबा धर्म आरो कर्मआ जुदि थिग थायोबा बियो भबिसत जिबनाव साक्सेस जायो। दा ओंखायनो आं आसा खालायदों, नैबे दिनैहाय जेने 12 नं भुमखायाव दिनै आलारि सोरां बिथांखिनि जे मोनसे 2 लाख रांनि चेकखौ जोङो होफैबाय, बेजों लोगोसे जोंनि नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे गावसिनि बे धर्मिय अनुस्थानखौ बेजों थोजासे नङाबाबो माखासे लेभेलसिम जाहाथे फोसाबनानै लानो हायो, बेखौ आङो आसा खालायनाय थादों। जों नुनो मोनदों खौरां बिजोंनि गेजेरजों, जिहेथु नोंथाङा UPPL दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै नैबे बनरगाव हिसाबाव गोबां खामानि मावनायखौ नुगासिनो दं। उद्देस्स'आ मा सार नोंथांनिया? जोंनि उद्देस्स'आ मोनसेल' जे जोंहा दिनै जोंनि बिटिसि इलेक्सना सेप्तेम्बर मासाव जानो थांगासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनि उद्देस्स' लक्ष्यआ जोंना नैबेल' जे थांनाय 2020आव जोंहा क'क्राझार हिसाबै सिभिल डिस्ट्रिक्टआव 12था समस्तिनि गेजेराव 11था समस्तिया जेननानै मोनसेल' समस्ति देरहादों। दा जायनि ओनसोलनि थाखाय दिनै जोंनि नैबे क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि कर्मि होन, रायजो राजा होन, जे एसे लामाखौ आन्दायनाय बायदि मोनदों। दा बे हिसाबै जों मोनसे सिद्धान्त लादों, संकल्प लादों जे जोङो एबार मिसन क'क्राझार, क'क्राझारनि जेसेबांनाखि दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्राय लानानै ब्लक पर्यायसिम दङ, दिनै जोङो क'क्राझारखौ उद्धार खालायनांगौ। क'क्राझारनिफ्राय जोङो 12थानि गेजेराव 12था समस्तिखौ जेरैखिजाया देरहा होनांगौनि थाखाय दिनै सान हर जोङो खामानि मावदों। बे हिसाबै स्पेसियेलि दिनैहाय बनरगावखौ आङो बांसिन बे ओनसोलनिनो हिसाबै नोजोर होनानै दिनै बनरगाव ओनसोलाव आङो गोबां गाहाय लेभेलसिम आइ आफा, रायजो राजा, जोंनि बुद्धिजिबि कर्मि बिथांमोनजों रायलायदों जे जेरैखि जाया जोङो बनरगाव समस्तिखौ 1 नाम्बार पजिसनाव दिनै देरहा होनानै जोङो जाहाथे बेनिफ्राय भबिसत जोंनि प्रतिनिधिखौ दैथायहरनानै जोङो आइ आफा, रायजो राजानि दुख सुखखौ जोङो नायनो हायो, बेसेखिनिखौ आसा खालायनानै आं खामानि मावबाय थादों। साखाफारा दं नामा सार नोंथाङा टिकेट लानानै गेलेनायनि थाखाय? बेखौ दिनै आं बुंनायनि बाथ्रा नङा। बेखौ दिनै हाइकामाना मा खालायो बिनि सायाव सोनारगोन। दिनै सोरबा टिकेटनि बाथ्रा जुदि बावहाय आं गेलेगोन, माबा गेलेगोन होननानै बुंनाया बियो थिग नङा, जुक्ति संगत नङा। मानो होनोबा दिनै जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंबाय थादों मोनसेल' बाथ्राखौ, जोंनिया इलेक्सन गेलेनाया गिदिर बाथ्रा नङा। खिन्थु देरहानानै जोंनि गभर्नमेन्टखौ मजबुत मेजरिटि गभर्नमेन्ट मोनसे फर्म खालायनायनि उद्देश्य लक्ष्यजों केन्डिडेटआ सोरखौ हरो बियो उननि मेटार। दा बे हिसाबै जोङो जोंनि टारगेटआ जाहैबाय गावबा गाव समस्थिखौ देरहाहोनांगौ, बेखौ नोजोर बोनानै आं खामानि मावदों। बनरगाव हिसाबै दासिम माबायदि दं सार? बनरगाव हिसाबै जों दा जे नुदों दिनैहाय जोंनाव बावहाय केन्डिडेटखौ जों नुदों जुद्धआ ट्राइएंगेल जागोन, बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल आरो बेवहाय निस्सय आरो गुबुन केन्डिडेटबो थागोन। दा बे हिसाबै बियो जोंनि थाखाय मोजां, केन्डिडेटआ जेसेबां जायो बे जोंनि थाखाय इउपिपिएलनि थाखाय मोजां। मानो होनोबा भट बिभाजना जोंनिया जाया। इउपिपिएला 2020आव जेसेबां भट मोनदों एमएलए आव बेनिफ्राय बांसिन मोनदों, एमपिआवबो बेनिफ्राय बांसिन मोनदों। दा बेखौ नोजोर बोयोबा आरो दिनैनि एट प्रेजेन्ट जोंनि प्रमद बर'नि जे सरखार, जोंनि डाइनामिक जे लिडार, दिनै गासिबो नोजोरनि एंगेलखौ नोजोर होनानै जे लेभेलजों बिटिसिखौ सासन खालायबाय थादों, बिनि सायाव दिनै जों गिदिंनानै नुदों आइ आफा रायजो राजाया दिनै प्रमद सारनि सायाव फोथायनाय दङ आरो बे हिसाबै जेरैखि जाया इउपिपिएलखौ देरहाहोनायनि मोनसे सिद्धान्तखौ लादों, आं बेखौ नुनो मोनदों।